आच्छा बे जाहैबाय बे खाथियाव थाबाय नुबाय थानाय दैबाना जानाय जायगाया जाहैबाय जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय आमगुरिनि फ्राय खाथिनि गामि आमगुरि खासिबारि होनो बे गामिखौहाय दैबानाया बिराद गाज्रि महर लाथारदों देग्लाय बे बोसोरावहाय खाबाय बिराद गामिनि माइ गायग्रा हाखौ बिराद गुवारैनो खुरखानानै लांबाय दाबो खुरखागासिनो दङ नोंथांमोना नुनो हागोन नै सेरावनो बिराद खुरखागासिनो दङ फुरा गोग्लैगासिनो हनै हाफोरा माइ मोनखाजोब्बायमोन दुब्लि बारिया फ्राय गायनो रेडि जाजोब्बायमोन बयबो गामिनि मानसिफ्राथ' फ्राय बयबो आबादजोंनो सोनारोमोन नाथाय देग्लाय मा खालामबावनो नै दैनि जा बायदि नुथाय माने खुनु आसा खालामनो हाला दुब्लियाथ' फ्राय थांजोबनोसैयानो ओरैसे बेसेबांबा गुवार दंहैयोमोन दुब्लिया ओरैसेनि दुब्लि बारिया थांजोब्बाय दैयानो लांजोब्बाय फ्राय ओमफ्राय दायो ओरै गामिनि फारसे गामिजोंहाय आवगायलांगासिनो दङ दै खुरखानाया दा फ्राय 200 मिटारसोल'सै गामि मोनहैनो सोरनिबा न'खौथ' फ्राय हरै साइडजोंहाय मोननोसैयानो जास्ट 100 मिटारसोल'सै दा जोंनि ओरै जों एसे आवगायथिया दङ बेजोंबो खुरखागासिनो दङ बेजों 200-300 मिटारसोल'सै मोनहैजोबसिगोनानो दा बिराद सिन्था जादों जोंनि गामिनि मानसिफोरा बोरै जाबावगोन जाखो बिदि अखा नारा नाथा अखा हाबाय थायोबाथ' फ्राय दा मोनानि गेजेरावनो मोनहैनो हागौ गामिनि न'फोरखौहाय दा बिराद सिन्था जादों दा बोरै मा जाबावगोन माजों देग्लायनि बे जिहेतु लकडाउनबो बोथोर जाहैबाय जेबो इनकामबो गैया बहा थांगोन बे कर'नानि बोथोरावहाय कर'नानि दावरावआवहाय ज'बो थाहैनो हानाय नङा ओमफ्राय थांजोबोबाथ' न' बां थानो जायगा गैयाबाथ' बहा थागोन दाथ' रिलिफबो थानो हानायनि बेबस्थाखौ नुहुरनाय जायाखै बिराद दुखु नांदों दुखु जादों गामिनि मानसिफोरा बेनो आरो माने बुंस' हाया दुखुखौहाय फोरमायनानै बुंनो हाया दा नुगासिनोखा नोंथांमोना नायोबा नुनो मोनखागोन बिराद गाज्रि कन्डिसन फ्राय मोनखाजोबनाय गायखाजोबनाय माइखौनो लांबाय बेनो आरो सिरि बानायबाय नामा खुरखासिगोन बे जा गुवार खुरखादों गोदान बानायनाय गोदान बानाय
औ Ini gor-gor kayak